Hello everyone, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खनसे बरायहरनाय जाबाय लोगोफोर। नोंथांमोननि सेराव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। थुदो बिदिब्ला नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ जोबजासे फारि-फारि नायलांगोन होननानै आं आसा खालामनाय जाबाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंहा माने दंखल गायनो नागिरदों आरो बेखौनो नोंथांमोननो आं शेयार खालामनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दा आं नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै। नैबेयो थाखानाय दंखलमोन, बेयो दैया बिराद आयरन, बेनि थाखायनो गायस्लायनो नागिरदों। दै मोजां मोनगोन साननानै गायनो नागिरदों। दा बेनि दैखौ जाथ'ला आरो गोदान गायनो नागिरदों। गायनोसै गोदानै दा। Oh. Ini dongkol godan गायनाया बेनो लोगोफोर, बेयावनो गायबाय। आगोलनिस्राय आयरन गैया आरो माने इसेल' दोङो होनजायो दा आयरना। आगोलनिस्राय बहुत मोजांसिनाव फैदों। लोगोफोर, आं जेरैबायदि दंखल थुनायखौ देखायनो नागिरदों बेफोरबायदि देखायजोबनो हायासै, माने आंबो बाय बेस्थ' थाफाबाय थानो गोनां जादों नालाय। बेनिफ्राय
दंखल थुनाया माने मोनानि 7:30 गाहाम जालांदो आरो टाइमा बेनिफ्राय आङो फुल भिडिअ बानायनो हायासै जिखिनि हादो बेखिनिखौनो नोंथांमोननो शेयार खालामनाय जाबाय।